बाक्सा जिल्लानि थाखाय मोसाखावरिफोरनि मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ लाना फैदों बाक्सा जिल्लायाव उदालगुरि जिल्लानि सासे लाइमोन हादुंगोरा बसुमतारी बिथाङा। कट' क्लासिकेल मोसानाय फोरोंगिरि हादुंगोरा बसुमतारीया दिनै मोसानाय फोरोंथाय लखिसरा नित्र्यशाला होननाय गंसे मोसानाय फोरोंसालि बेखेवबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुक्लाय सेरफां अडिट'रियामाव लखिसरा नित्र्यशाला मोसानाय फोरोंथायसालिखौ बेखेवो। हाबाफारियाव बेखेवगिरि महरै लिंहरजानाय आलासि नावखाथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बेखेवना होयो। दिनै बेखेवजानाय गोदानै गायसनजानाय लखिसरा नित्र्यशालाया बाक्सा जिल्लायाव गोदानै जोनोम मोनबाय। बे लखिसरा नित्र्यशालानिफ्रायनो गोबां मोसाखावरि दिहुननायनि थांखिजों गायसनदों मोसानाय फोरोंसालि। सोरबाफोर गोसो गुदुं मोसाखावरिफोरा मुं थिसन्नोब्ला स्क्रिनाव होनाय जानबुंआव सुलाद लानो हागोन होनना खावलायदों फोरोंगिरि बिथांमोना। गिबियावनो रिपर्टारखौ साबायखर बावो। दिनै जोंनि बे सुक्लाय सेरफां अडिट'रियाम हलाव जोंनि लखिसरा नित्र्यशाला जाय मोसानाय एकाडेमि डान्स एकाडेमिखौ दिनै बेखेवगोन जों। दिनैनिफ्रायनो क्लास जागोन। रायजो राजाफोरखौ गोसो गुदुं स्टुडेन्टफोरखौ जाहाथे एडमिसन लाफैना क्लासखौ खालामफैनो थाखाय खावलायहरो। जों बेनो जोंनिया नैबे क्लासिकेलथ' कथक डान्स होनना बुङो। बेयो 5 इयार कर्स बिशारदसिम आरो निपुन लानांगौ 3 इयार्स एक्सट्रा। बेखौ बेबायदिनो जोङो कर्सखौ होलांबाय थागोन। एग्जामफ्रा जालांबाय थागोन, आगबायलांबाय थागोन बिदिनो। ओमफ्राय आरो एक्सट्रा जिहेतु कम्पिटिसन DID लिलमास जेरैबायदि बेस्ट डान्सार बेबायदि प्रग्रामाव जाहाथे दैथायहरनो थाखाय जों नाजागोन। बेखेवगिरि हिसाबै नावकाटा दख'रा दुलाराय फरायसा आफादनि प्रेसिडेन्टखौ लिंनाय जादों। बैसोनि जेबो सिमा थाया बेहाय। बोरायसिम सिख्ला बुरैसिमबाबो हायो। 40 इयार्स 50 इयार्स जाय गोसो जेरै गोसो हायो बे गावनि सायावसो। बैसोनि जेबो माबा थाया। खिन्थु मा होनना बुङो कर्स हिसाबैलाय फरायनाय हिसाबै उन्दैनिफ्राय लाङोबा मोजां। कलेज लेभेलनियाबो हायो खोथा गैया। जिहेतु 8 इयार्स कर्स जायोथ' खायसेया बिदिनो कर्स कमप्लिट खालामनो थाखाय 8 इयार्स नांगौ होननानै खायसेया माबायो। अब्लाबो हायो 8 इयार्स। हाबा जानाय माबा जानानैबोथ' सोलोंगासिनो थायो मानसिफ्रा। बोराय बैसोसिम जेबो नङा। जोंनि नैबे लखिसरा नित्र्यशालानि गेजेरजों जों बेखौनो खावलायो जाहाथे डान्सार जानानैबो मोजां मोसागिरि जानानै गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो। जेराव जोंनि आन्डार लखनौनिफ्राय सार्टिफिकेट फैखानाय बेखौ जबबो मोनो। स्कुलफ्रावबो जोंनि आसामावल'सो जाथ'वाखै, खिन्थु आउट स्टेटआव स्कुलाव इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै कम्पालसरि साबजेक्ट हिसाबै थिसनजोबखाबाय। बेजोंबो गावनि जिउखौ दैदेनलांनो हानाय राहा दं। आरो मोजां मोसागिरि जायोब्ला फिल्मफ्रावबो गाव एक्ट खालामनानै बायदिसिना माबा खालामनानै फाव दिन्थिनानै बा मोसानानैबो खामायनानै जानो हायो। स्टेज प्रग्रामफ्रावबो लिंजायो मोजां प्रग्राम खालामग्रा आर्टिस्टफोरखौ। जेराव दङ बिदिनो आंनिबो सानैसो स्टुडेन्ट दङ। जेराव नेरसोन होनना बुङो बर' फिल्म, बिनिनो बिनानाव दङ करबि, बोराइ बाथौनि महिमा, बिसोरबो आंनि स्टुडेन्टमोन। एन्ड जुरियाबो आंनि स्टुडेन्टमोन। मोनसे समाव भेरगाव फोरोंनो मोन्दोंमोन आं बिथांखौ। बिदिनो दैदेनलांनो हायो। ओंखायनो जायफोर गोसो गुदुं स्टुडेन्टफोर दं जोंनि लखिसरा नित्र्यशालायाव एडमिसन लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। जोंनि जानबुं नाम्बारा जाबाय 7086289270 आरो मोनसेया जाहैबाय 8134011285। बेखौ सुक्लाय सेरफां अडिट'रियाम हलाव बाक्सा डिस्ट्रिक्ट जायो। आरो नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो गुरै खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि रबिबार सानाव जिहेतु बाक्सा डिस्ट्रिक्टनि नावकाटा
सुक्लाय सेरफांनि अडिटोरियाम हलाव जिहेतु क्लासिकेल मोसानाय फरायसालि बेखेवगोन बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन मानो होनोब्ला दिनैनि दिनाव फरायनायजोंल' जाया आरो फरायनायजों लोगोसे गावनि एक्सट्रा सोलोंथाइखौ लायोब्ला इयुनाव गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो दा बे हिसाबै आं खाथि खालानि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं खावलायगोन जाहाथे नैबे सुक्लाय सेरफांनि अडिटोरियाम हलाव जोंहा एडमिसन सोलिगासिनो दङ फंबाय बिनानावमोनखौ एडमिसनखौ लाफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय दा बेयावहाय बैसोनि सिमा थागोन नामा बेहाय बैसोनि सिमा गैया जिहेतु सोलोंथाइयाव सोलोंनायनि जेबो सिमा गैखाया बेखौ बयबो मिथिखागौ बयबो सोलोंनो हागोन इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्स बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्सआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंसे हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन